गोलाव समनिफ्राय जोंहा मोनसे सावरायनांगौनि एजेन्डा दंमोन। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे गोदानै बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों दाफुंजाबाय, बे काउन्सिला इन्टारिम 14 जन सोद्रोमानि गेजेरजों चिफ, डेपुटि चिफ, चेयारमेन, भाइस चेयारमेन आरो इएमसफोरखौ लाफानानै दासिम सामलायगासिनो दङ। दा जोङो बयबो बुजियो जे मोनसे काउन्सिलखौ पूर्णांग पर्यायाव शक्तिशाली खालामनानै जौगानायनि आरो जोंनि जि अधिकारनि बाथ्रा दङ काउन्सिलनि एक्टआव लिरनाय बेखौ मोजाङै एक्सारसाइज खालामना रायजो राजानि वेलफेयारनि थाखाय हा हु, जोंनि एजुकेशन जिखिनि स्कुल दङ आरो गुबुन गुबुन गासै बिथिंखौ लानानै जुदि हाबा मावनांगौब्ला काउन्सिला फुल फ्लेजेड जानांगोन। दा बे इन्टारिम काउन्सिलनि समाव माखासे खामानिखौ मावनो हायो, माखासे खामानि मावनो थांनायाव गोबां आख' फाख'आव गोलैयो, जिहेतु बे इलेक्टेड बडि नङा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद सिगनेटरि आफाद हिसाबै, UBPO सिगनेटरि आफाद हिसाबै आरो काउन्सिलनि डेपुटि चिफ रमिअ पि नार्जारिनिफ्राय लानानै EM अनिल बसुमतारी आरो बेयाव 6 EM दिनै दङमोन। गासै जोङो ज'है बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बोरैहाय जोङो माने फुल फ्लेजेड खालामनो हायो, बिनिनो माखासे जिखिनि होमवर्क एक्सारसाइज सोलिबाय थादों। जे गिबियाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला बबे बर' इनहेबिटेड बा डमिनेटेड एरियाखौ लानानै एडमिनिस्ट्रेट खालामगोन, खुंगोन, रेभिनिउ भिलेज बा साब रेभिनिउ भिलेज जिखिनि पार्टफोर दङ। दा बे बाथ्राखौ सिगाङाव WPT मोन, दा ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्ट दङ आसामनि, बिथांमोना TRI ट्राइबेल रिसार्च इन्स्टिटिउटनि गेजेरजों गामि जिखिनि तयार खालामनानै जमा होबाय। दा जोंनि हिसाबाव 6,25,000 पपुलेसन माने फिगार फैदों बर' पपुलेसननि, आरो बे गासै 28टा डिस्ट्रिक्ट जिखिनि दङ, माने अबेबा मेजरिटि अबेबा एसे खम, बे गासैफोरखौबो लाफानानै बेयाव नायजोबनाय जादों। दा बिनि गेजेराव गामिखौ नटिफाइ खालामनांगोन। गामि नटिफिकेशननि बेसिसाव बिथा खालामनानै 36टा जि समस्ति दानाय बेखौ घोषणा होनांगोन थ्रु नटिफिकेशन, आरो बिनि उनाव बिसायख'थि खुंनांगोन। आरो फुल फ्लेजेड बिसायख'थि खुंनायनि उनाव फुल फ्लेजेड जेब्ला काउन्सिला फर्म जागोन, चिफ, डेपुटि चिफनिफ्राय लानानै गासै EM, बिनि जिखिनि माने सिङाव थानाय बर' मिडियामनि स्कुल, BTR काउन्सिलनि सिङाव थानाय बर' मिडियाम आरो गुबुन मिडियामनि स्कुल, बिनि लिस्टखौ अलरेडि लाबाय। दा बेयाव मालाबा जोंनि गेजेराव बितर्क जादों जे ममता हजाया BTRनिल' लिस्ट बिदों, सुरन्जना सेनापति जाय एलिमेन्टारिनि डाइरेक्टर, बे LP आरो आपार प्राइमारिनि गासै बर' कसारी काउन्सिल एरियानि आउटसाइड 6 दिल्लीनि एरियासनि लिस्टखौ अलरेडि लाखांबाय। हाइ स्कुलनि लिस्टआ बर' एन्ड आदार ट्राइबेल डाइरेक्टरेटआव दंखायो। दा बेखाय बारे लिस्ट बियोब्ला बे अभारलेपिं जायो। बेखौ लानानै खुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया। जिखुनु लेभेलाव रावबो थालांनाङा, भेरिफिकेसन जागोन, आफ्टार भेरिफिकेसन स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना जागोन। दा जों बुंदों जे जोंनि स्कुलनि कलेजनि कन्डिसनफ्रा क्राइटेरिया फुलफिल खालामा, बेखायनो रिलेक्सेसन आरो कनसिडारेसन होनांगौ। लानानै जोङो दिनै बेयाव बिथङै सावरायदों। आरो बाथ्राया जाहैबाय जे जोंनि गेजेराव गामि नटिफाइ खालामनाय, समस्ति दानाय आरो जिखिनि खामानि सोलिबाय थादों, बे खामानि सोलिबाय थानायाव फिसा माखासे पाब्लिक कमप्लेन, दल संगठननि माखासे कमप्लेन बा बिथांमोननि माखासे लुबैजानाय, बिथांमोना मा सान्दों, मा लुबैदों, बे बाथ्राफ्रा जोंनि एकाउन्ट्सआव बा जोंनो इनफरमेसन हरदों, जोंनिसिम आपिल फैदों। बेखौ लानानै UBPO आरो Absu जयेन्टलि जोङो जिल्ला लेभेलाव जेराव बेबायदि इसु नुजादों बा प्रब्लेम नुजादों, जोङो गोथौयै आरो गुवारै सावरायगोन। आरो स्टेटआव वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआ एडभाइजरि कमिटि दङ। बे लेभेलाव BTR काउन्सिल, बर' कसारी काउन्सिल जयेन्टलि डिसकास खालामबोदों। गिबि मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि बिथांमोनजों जेला जों सावरायनांगौ, डिसिसन होनांगौ, जाहाथे खुनु कारनाव जोंनि गामिफ्रा थालाङा आरो बर' गामिफ्रा, बर' एरियाफ्रा नटिफिकेशननि माने बाहेरायाव थाया, बिनि थाखाय जोङो स्ट्रिक्टलि नोजोर होदों। मा थांखि लादों? नांगौ बायदि जायाखैनाय खुनु बाथ्रा गैया। माखासे खामानिया सर्ट टाइमनि गेजेराव मावफुंनो थाखाय गोरलै, आरो माखासे खामानिया एसे सम नांगौ। टेक्निकेल, माखासे एडमिनिस्ट्रेटिभ, माखासे गभर्नेन्स, बेबायदि माखासे इस्युसफोर थायो।
आरो बे इसुसफोर थानायखायनो माखासे पलिटिकेल लेभेल डिसिसननिबो प्रयोजन जायो। बेयाव बबेबा थाब जादों, बबेबा डिले जादों, खामानिया थाबथायाखै, खामानिया स्टेगनेन्ट जायाखै। आरो सरकाराबो बुंदों जोङो खामानिखौ थाब फोजोबनो थाखाय बेबस्था लागासिनो। दा बेखायनो जेसेबां जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पेन्डिं बाथ्राफोर दङ, बियो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ, बेखौ जों सरकारखौ नारसिनबाय थादों। आसा खालामो जे मोनफ्रोमबो दफायानो सम आरो थिखानाय बे बेबस्थानि गेजेराव मोजाङैनो मावफुंजागोन। आरो बिनि थाखाय जेला जेला रायजो राजानो फोरमायनांगौ, जों फोरमायलांगोन। गोजोन्थों।